आंथ' माने बिराद खुसि शुक्रबारै माबा 14 जुनाव रिलिज जाबाय ओमफ्राय क'क्राझाराव सोलिदों दायो सापागुरिनि इउनिभार्सेलाव सोलिदों नै बेयाव टंलायाव रङियाव मा होनो साया सिनेमाव सोलिदों गुवाहाटीयाव मोननै हलाव सोलिदों मेट्र' माबा सिनेपलिस आरो डिटि सेन्टाराव बिराद खुसि मानसिफोरनि अननायखौ नुनानै बिराद थुलुंगा मोनदों जों बेखौ माने गराय फाख्रि होननानै मानो बुंनाय जादों जोंनिथिं माने बिमाफोरा बै सिख्लाफोरखौ फिसाजोफोरखौ गराय फाख्रि होनना लिङो जायफोरा हाबा हुखायाव खुरां बाथ्रायाव जेना नायनो समायना ओमफ्राय कुइसन खालामो सोंलु माबायो खर' गंग्लायनानै जिखुनु खुरांखौनो मानिना लाया आरो बिदिब्ला मानो बिदि जाखो ओरैबा ओरै मानो जागोन बेबादि आरो कुइसन खालामो बेफोरबादि सिख्लाफोरखौ बेफोरबादि गथ'फोरखौ हिन्जावसाफोरखौ गराय फाख्रि होननानै लिङो आरो गाबज्रियो न'आव ओमफ्राय जोंनि केरेक्टारफोराबो बिदि टाइपनि आरो बिराद समायना हाबा हुखायाव जेना खुरां बाथ्रायाव जेना जेराव दरखार बेयाव माथो होयो ओमफ्राय गाव माने गुबुन आइजोफोरा खस्थ'आव थाब्ला दुखु खैफोदाव गोलैबा हेल्प होयो बेबादि जोंनि केरेक्टारफोरा बेनिखायनो गराय फाख्रि नाम दोननाय जादों बेसिकलि थारमाने आइजोफोरल' बेनि थाखाय बे कन्टेन्टखौ बासिना लानायनि थांखिया आइजोफोर जेराव माने हौवासाफोरबोथ' जेबोथ' गैया बे जास्ट क्रिएटिभ डिसिसन मोनसे आरो बेखौ खालामनो होननानै खालामनाय जादों जों सानबाय आच्छा बेखौथ' सल'खौथ' लिरबाय माबा स्क्रिप्टखौथ' लिरबाय बेयाव जुदि जोङो हौवाफोर दोना माने हौवा मेल केरेक्टार होआबा सिख्लाफोरखौल' आइजोफोरखौल' दोनोबा बोरै जागोन ओरै होननानै जों गोसोआवनो बिराद माबा सानखांनानै फिमेल केरेक्टारल' आइजोफोरनि केरेक्टारल' होनाय जादों आरो जों माने जिखिनि आइजोफोरा बर'नि जिखिनि माने गुबै थासारि गामि ओनसोलनि बेखौ लानानै बानाय जादों जोङो माखासे प्रब्लेमफ्राव गोग्लैबाबो आइजोफोरानो सल्भ खालामनाय बेफोरखौ खिथिनाय जादों आरो बै जोंनि आन्दलन समाव सोमावसारनाय समावबो आइजोफ्रा बिराद गिदिर रल लानाय जादोंमोन हौवाफ्राथ' हेखोमाना थानाङोमोन हाग्रायाव खारलांबाय पुलिस मिलिटारिनि माबायाव आखायाव थाबाय होमबा बिसोर जेब्ला पेट्रलिंआव नाइट पेट्रलिंआव बा नाइट रेड्सआव जेब्ला फैयो सोर फेस खालामोमोन मिलिटारिफोरखौ माने पुलिसफोरखौ आइजोफोरासो फेस खालामोमोन ना बोरो नोंसिनि हौवाया बोरो उग्रपन्थियाफोरा बोरो लाबो लिंहर बिसोरखौ होमबासो बिसोरो थांनानै माथो होयोमोन गैया बिसोरो न'आव गैया खामानियाव थांदों बेफोर फेसखौ सोर खालामोमोन आइजोफोरासो खालामोमोन बेनो आरो दानो प्लानिं गैथ'आ आं बे गराय फाख्रिखौ लानानैनो दायो बेस्थ' आरो लासैहाय सानबावनोसै गोजोन्थों